लोगोफोर गावजों मोननि न'आव मोनफैबाय लोगोफोर लोगोफोर बर'नि सानोलाय नोंथांमोना गाज्रि मोनादे आं मिनिफ्लांबाय बर'नि सानो गावजों हनै बाथियाव लाबोदों मालाय मैया हमनाय नायानैया जोबोद टेस्टि जादों लोगोफोर जोबोद टेस्टि फुलखौ खादो सं नोङो गावजों जिरायदों थेंक इउ स' माच जोंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय वेलकाम बुंनो रोङा Hi guys, खुलुमबाय and welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय. So जों दा थांगासिनो दङ गावजिंमोननि न'आव आलासि जानो. गावजिंआ जोंखौ इनभाइट खालामदों आलासि जानो. So जों दा थांगासिनो दङ मनजुन आरो आङो टमटम गारिजों. So लोगोफोर थुदि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय. लोगोफोर आलासि जानो Bandor. लोगोफोर सफैबाय थाबाय दा थांदों आरो इसे मोनसिगोन नङा very इन्ट्रेस्ट नांदों ने टमटमजों फैनानै औ माने दिनै फार्स्ट टाइम जोङो टमटमजों ट्रेभलिं खालामदों आरो लोगोफोर इन्ट्रेस्ट नांथारदों माने मालाबा बिदिनो फैनांगौ आरो न' साइकेलजोंबो फैनांगौ टमटमजोंबो गारिखौलाय माने बेसेबां लानो बेसेबां बेरायनो गारिजों ओंखायनो जोङो सानबाय जे दिनै टमटमजों थांनो होननानै दा थांगासिनो बेसेबां बेरायनो गारिजों गारियानो गैया जागोन गावजोंआबा मा प्रिपारेसन खालामदों जोंनो थाखाय थांसै आरो न' नायनो नोंथांमोना देखायगोन लासा संख्रिनि काटा निमखि सिंगा लाखादों जोंहा लोगोफोर गावजों माने लामा समायना गामियानो गावजोंनि गामि नोंथांमोननि फेभरेट गावजोंमोननि गामिया बेनो लोगोफोर गरेस्वर दंपारा ने दंपारा हा दंपारा लोगोफोर गावजोंमोननि न'आव मोनफैबाय लोगोफोर गावजोंआ नाया गामसा गाननानै दङ मालाय जा समायना बर' सेंग्रा जानानै दङ जेबो नङा दुगैयाबाबो दा दुगैगोन दा मालाय लोगोफोर नायदो गामसा गानदोंमोनलाय गावजोंआ लिङा नामा नोंहाथ' लिङा नामा जेबो नङा लोगोफोर जा मोजां नांदो गावजोंमोननि न'आव फैनानै आयौ जा निजोम थान्दा बार फैनाय मा जि जायो फुदुं जेखि सिंग्राखौ जाखागोन लांखा आलासिया लाबाय थायो नामा मिथाइखौनो मासि गाज्रि बियो गावजोंआ लोगोफोरनि गावजोंआ सा लाबोदों बर'नि सानो माबा बर'निया बाथियाव लोङो वाव स्पेशल सा मालाय गावजोंनि गावजों लाहा माला न'आवबो लुगासिनो मालाय फै नोंबो नों फै जल्दि फै सिग्रेटलाय मानो लाबोजोबदो बाबाया गैया खामानि मावनो थांदों लोगोफोर बर'नि सानोलाय नोंथांमोना गाज्रि मोनादे आं मिनिफ्लांबाय बर'नि सानो गावजों हनै बाथियाव लाबोदों मालाय जा माने गोजो है थांनांगौ गैयानो न'आव लोङो आंबो एसेबां मोजां बाथियाव फैदों गोथाव गोजोन मोनबाय लोंनानै बर'नि सा फै जमा बाथियावनोथ' लोंनांगौ कापफोरबा बेसेबां माबानो दे सा लोगोफोर माइबासो इयो सा नङा बेखौलाय सिंग्राखौ आइदि गुदुं दे र' मानसिफ्रा सा नङा माइबासो इयो मासो सायानो दे
komen pa nang gara oh video seru-seru nih Bodo jalan nama Masa anda kerja jahe Jalan mana Sen salu lemah gotaw jabo nangga Song kenangi betai nah Sung nang tuh Nang doh Kau sih melahan ya Ay sukle hospital liang ngai này là malay khăn thật này new hairstyle malay color là đâu này brown color malay ăn bữa nào xí cần đây câu danh xin ra gật đầu nó dừng lại bên này giờ này sukle hotopos nale Oh record tau ai sukle na seru begri ya nama câu danh áo này sẽ bằng mưa răng dài cả khối răng này đỉnh theo khi mình đây này sơ mà nè ta xong mai nào câu danh một nhị gam nhà lại phải gì đấy ra bút đúng không mà nó câu danh đừng ở dân không mà nó là bà không đừng ở sẽ bằng mưa răng dần nó dài cả không mà nó đỉnh theo khi mình माने जोंनि गामिनिफ्राय फैनानै बिसिनि गामियाव फैना जोबोद मोजां मोनदों आरो आं लोगोफोर मोना जिरायनो मोजां जागोन ने ngalap damar no horo जों खिना grupa bambula grupa जना थिक साल हामनाम सदो गावजों लानो खाना जाबायबा मोजांनि थिं दुब्लियाव नेक्स्ट इयाराव नै नोंसानाव नै गामियाव फैनानै पार्टि जाफैबा हामगोन नेक्स्ट इयाराव चलो लोगोफोर जोंहा ओंखाम जानोसै बाबु ओंखाम जाया बाबु एव जागोन जगनियाव哎，进水，有水在用。哎，你啊，水的快，去买那个。哇，保证你的山好喝。 होमबालाय मान मोजां लोगोफोर गावजों मोननि न'आ Boran nomor no ke? मोजां खिथिखा आं दावहाय आंनो मोजां दं लोगोफोरनिया नैयाव नाबो दङ ना मैया हमनाय नाया नैया बिलाइ Karbai song iyo. ओमफ्राय बे बेदर दाउ बेदर हा सबाय Ayo mata tua. Oh, deh. Oh, wih sini. दे नाखौ होदो Siapa muda? नङा Oh औ दे deh. ओंखाम जेबो नांखाला नोंबो जाखादो Hen mana? माने Mana udah ya? मिथिखायो जों ओंखाम लाया ना जों लाया Ini lanangkeun. फैना Mas. Rosa ko no. दे जाबाय दे जाबाय Betul dah ne? Ha. Mana? Ni kenapa kau pegang ne? Hele? जोबोद टेस्टि जादों लोगोफोर जोबोद टेस्टि Fulke kada song nge. गावजेन जिरायदो थेंक इउ स' माच जोंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय Welcome pun enggak? Hai, nasi nama. गोथाव जादोंना जायाखै ओइ एकदम नै नायाबो नि जागौ हानाय नङा दा माखौ जानो हासा बेसेन आइटेममोन नामा बेसेन आइटेममोन नामा जानोबोलाय लोगोफोर ओंखाम जाखांनायनि गय जानोसै दे हानबाय था लोगोफोरनिया बोग्रि जादों बोग्रि kalau kan viewers lo mau sok ketemu zonanu गोथाव बोग्रिया गाहो mau naik kanam sang nama thèm dương nấu chia ra जेबो जाया ने लोगोफोर बैथिं माने गोथैसालि आरो न' acing kan मानसि सावो बैथिं लोगोफोर थांनो ओंखारबाय न'आव थांसै अ जागोन दे फैगोन औ ơi थांसै không thấy này tao không được cái hai không ăn đi ăn đi
दे थां लोगोफोर जोंहानिया थमथमा सफैबाय जोङो दा न'आव थांसै आरो लोगोसे गावजोंआबो जोंजों थांफागोन टाउनसिम आरो आंबो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों अननानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर स' दिनैनि थाखाय बाय बाय